Hello, Charlie. खेबसे नायहरनायसाय मुगै बांसिन आंनिथिं खेबसे नायहर बै नुहुरनाय बलेर'आवनो जोंनि बर' मानसि दुथां मानसि होनना बुंनांगोन दा न'खर गोनांखा हिनजाव गोनांखा मानसियानो आरो गुबुन हिनजावखौ रं नाम्बार जाफ्लानानै लेंहरनानै थाखा फैसा लुथियो सना लुथियो थाखा फैसा लुथियो थाखा फैसा लुथिखांनायनि उनाव सना फैसा लुथिखांनायनि उनाव गारनानै माने खारो जोबोद दुखुनांथाव दा बेनि सायाव मा बुंगोन आदै बेथ' बिराद दुखुनांथाव बाथ्रा बिराद दुखुनांथाव जाथाय जाबाय मानो होननानै बुङोबा गावनि हारियानो गावनि हारिखौहाय अराय सम नाख्रेबनो नागिरो अराय सम नासयनो नागिरो बेयो बिराद लाजिथावथाव बाथ्रा समाजावहाय गतिके जों बेफोरबायदिखौ फोसाबनो थाखाय बयबो रायजो राजाफोरा हेफाजाब होलायनाया बे जोंनिनो कर्तब्य बा दायित्व साननानै लायो दा जेरैबायदि नुदों सासे न'खर गोनांखा मानसियानो सोरबा न'खर गोनांखाखौ रं नाम्बार जाफ्लानानै थेर बेथेर खालायो थाखा फैसा लुथियो आरो सनाफोरबो लुथियो होननानै जों खुगानिफ्राय मोनथिनो मोनो जाय मानसिया थगायजादों दा बिनि सायाव मा बुंगोन जाय मानसिया लुथिजादों थगायजादों बेहाथ' जेबो दाय गैया जेरावनाखि बेहा जिबननि लोगोरि नागिरनायावहाय बियो दिनै रं नाम्बारानो जा जियानो जा सफैबाय जिहेतु मोजां मोनबाय गोदै रावआवहाय बुंनाय फुस्लायनायावहाय फैबाय नाथाय फैनायाव फैयै मोनफैनाय समावहाय बियो बेफोरबायदि धोखाखौहाय मोनबाय आरो बियो जाथावना नङामोन जेरावनाखि सैथो गोसोजोंहाय अनलायनाय दङबा जायखियानो जाया मानो बियो बेखौ बजबगौमोन आरो बे बजबनो साननाय बेहा गोसो गैयामोन मानोना बेहा हिनजाव बिसि फिसा थाखानानै न'खर थाखानानै जाय सुबुङा बेखौ दिनै धोखा होदों बे सुबुङाथ' मोजां खामानि मावाखै दिनै बेफोरबायदि सुबुङा थायोबा जोंनि बर' समाजावहाय बिराद लाजिथावथाव मानोना जों डेभेलप जानांगौ दा बिजनेस हमनानै लागोन ना बेखौ बेयो बिनि मोनसे बिजनेस पारपसावनो थांबाय बुंनो थाङोबा बेयो आलसिया जाय सुबुङा सिखाव सेरेब खालामनो सानो ओरैनो मावा दाङा बेराय जानो सानो थगाय थसि जानो सानो बेफोरबायदि सुबुङा बेफोरबायदि खामानियावहाय गोसो होयो आरो बे गारियावनो दङ बै थांबाय थानाय बलेर' गारियावनो दुथां मानसिया गावनि मानसिखौनो गावनि बर' मानसिया रं नाम्बार जाफ्लानानै बुरखायनानै लेंहरखांनायनि उनाव मास मोनसे मास मोननै थानानै माने खारखुमायो जेब्ला जाय हिनजावा थाखा फैसा लानानै फैनाय सना फैसा लाना फैयो सनाखौ फाननानै जायो थाखा फैसा जोबखांनायनि उनाव गारनानै खारो जोबोद दुखुनांथाव नङा होमबा जोबोद दुखुनांथाव दिनै आइजो माहारिया बुहुमावहाय जोंखौ सिनायथि होनाय जोनोमगिरि मानोना जोङो बेफोरखौ आइजो माहारिफोरखौ मान सनमान होनो रोंनांगोन नाथाय जोंनि बर' सुबुंफोरा बर' जोहोलावफोरा बेफोरबायदि खामानि मावनाया बिराद लाजिथावथाव बिराद दुखुनांथावबो बेनिखायनो दा जाय एक्सिडेन्ट बे बिथांमोना बेखौ नागिरनानै आरो हमनानै माखासे पानिशमेन्ट होनायाबो मोजां मानोना बे जावले जाबाय थानाय जाथाय बेनिखायनो शिक्षा होनो गोनां दा गावनि खामानि थासेयावबो गंब्रै गंबा गारि लानानै बेरायनो गोनां जादों नागिरनो गोनां जादों दा बेफोरनि सायाव मा बुंगोन बेथ' बिराद बाख्नायथाव जाय सुबुंफोरा गावनि बेसेन गोसा समखौहाय गावनि मावनांगौ खामानिखौ दोनथ'नानैबाबो समाज सिबिनो थाखाय आवगायबोदों बेयो जोबोद गोजोनथाव रायजोनि थाखाय बा समाजनि थाखाय जोंनि बर' हारिनि थाखाय आसा खालामो दे बेफोरबायदिनो जोंनि हारिनि गेजेरावहाय बेफोरबायदि संगठन बा मोनसे अर्गानाइजेसनखौ जोंनो अराय सम नांगौ दा एक्स-एन-डि-बिल' नङा एक्स-एन-डि-बिनिफ्राय रायजो राजाखौ खावलायो एक्स-एन-डि-बिफोर हमखांनायनि उनाव गावनि गामियावबो दुथां मानसिखौ पानिश होनांगौनि दायित्वआ दंसै दिनै सोरबाया गुबुन जायगायाव थानानै गावनि गामिखौ नागारनानै गुबुन जायगायाव दुथां खामानि मावो एक्स-एन-डि-बिफ्रा दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोनखौ दिन्थिनो थाखाय
महर मुस्रिफोरखौ एसेबां माने अथरिटि गैया बा सरकारनि आयेन बायदि सोरबा हौवाल' नङा हिनजाव मानसिफ्राबो गावनि गथ' गथायखौ गारनानै खारो नङा होमबा दा बिनि सायाव गामिनि रायजो राजाफ्राबो गोख्रों जाहाथे नोजोर लाखिनांगौ दा बिनि सायाव फंनैसो बुंबावगोन नामा आदै बेखौथ' बुंनो हायो माने आंनि बुंनो गोनाङा बेनो आरो जायफोरानाखि सिखाव बिसोरखौथ' मोनखाया सालु बिसोरो अरायसम बेफोरबायदिनो बारग'गोन सानो आरो ओमफ्राय जोबनायावहाय हमजाहैयो सिखावालाय सानबेसे खावनो सिखाव खावबाय थायोबाथ' हमजाखागोन बेखौ बयबो मिथिखायो गतिके बयबो बेफोरबायदि जानो नाङा हमजानो नाङा बयबो सांग्रां जादो दा नैबे गारियावनो जाय जोंनि बर' मानसियानो बर' मानसिखौ रं नाम्बार जाफ्लानानै थाखा फैसा लुथिखांनायनि उनाव सना फाननानै जाखांनायनि उनाव गारनानै खारनो नाजायो बेबायदि समाव जोंनि एक्स एन डि बि फोरनि आखायाव खबर फैनाय लोगो लोगो बा खावलायनाय लोगो लोगो दुथां मानसिखौ हमनो गोनां जायो आरो एक्स एन डि बि फ्रा सोरबा गारनानै खारजानाय सोरबा दुथां मानसिया अन्याय खालायनाय बेफोरखौ कमप्लेन गैयाबा मावनो गोसो गैया फुथाब फुथाब बुंनायनि उनाव एक्स एन डि बि फ्रा बेबायदि हाबाफारिखौ लानो गोनां जायो दा सोरनिबा गाज्रि मावग्रानि सायाव एक्स एन डि बि फ्रा गाज्रि नोजोर लाजायो नाथाय समाजखौ गोग्गो खालायनो थाखाय बा समाजनि गावजों गाव थगायफ्लेबाय थानायखौ फोसाबनो थाखाय जा हायो एक्स एन डि बि फ्रा नाजागासिनो समाजारि माखासे आयेनजों गामिनि गुबुन गुबुन नेम निथिफोरजों जाय दुथांफोरखौ दबथायनो थाखाय बयबो गाव गावनि गामियाव नाजानांगौ होननानै आसा खालामो दा जोङो गुवारै सावरायलायनाय जागोन दा दसे उनाव जों बिथांमोननि महर मुस्रिखौ दिन्थिगोन ना दिन्थिया जोङो सावरायलायनानै भिडिअखौ हगारनाय जागोन नोंखौ मेगन होबाय आं गोसोनि बुरै बाथ्रा बुंनो नों मानि दामानि नों बजब दा बोजब नोंसो मोनथिगौ आंथ' मोनथिया नोंसो मा सानो आंथ' मोनदाङा नोंखौ नोजोर होबाय आं दिदोम गोसोनि बाथ्रा बुंनो नों रागाजों दाजों नों मोजां मोनदामोन आंथ' मिथिया बुजिगोन ना बुजिया नोंबा आंखौ सैगोन ना सैया